तो हेन्डेल मारिनायखौ दोनथ'नानैब्लाबो सुरु खालामदो बे आंनि भिडिअखौ नायनाय तो गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बे भिडिअआ जास्ट फानि जास्ट ओरैनो एन्टारटेनमेन्ट आरोना तो गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय जुदि आरो चेनेलाव गोदानै हाबैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय बिदिब्ला बे डिसक्लेमारखौ लागायनोसै किब्रमान जाना उरैगोन आं नोंखियाव अना बोरबिया जाना बाहैगोन आं नोंथांनि थाइजौ बे फान्थाव आरो लावखौ मानो बेफोरबायदि लादो मतलबा एसे बेलेगानो मिन्थिदो आं बे फान्थाव सिरिखौ हाखायाव बे मा लादो हाथियार हमनाय बायदि हमखादों माथो आबे साला हाखायाव मा हाथियार लादोलै बेखौलाय फान्थावखौ मानो लादो जानाय बुस्थुसो दै हले संनानै जानाय बुस्थुसो बेखौ हले जानला मानला खालामनाङा खिन्थु हाथियार हमनाय बायदि हमदो नालाय एसे गिखांनायबो मोनो मतलबा एसे बेलेग जागोन फान्थाव आरो बे लावखौ लादों नालाय दामब्रि मानसिफोरा बेफोरबायदि गाखोना बोरैबा गोलैबा हले जिलांखाबाय माबा माबि WW गेलेनो मोननाय नङा गाबबाबो मोननाय नङा आबे साला मायाव गाखोदोलै मोख्रा बायदि बोरैबा गोलैबा हले जिलांगोन माबा माबि फिथा गोनां ना हाथियार गोनां जाखोलै फिथा गोनांबाथ' बेफोरबायदि दंफाङाव गाखोनाय नङामोन बे हाथियार गोनाङानो बायदि मोनदो फिथा गोनांबा हले गोलैबा जिखालांबाय बे फिथाया साला दंफाङाव गाखोदो ओरैनो जिनायखा आरो बोरैबा गोलैनांबा हले जिखाबायलै बियो सिख्लाफोरा बे सिथुखौ ओरैनो सोमावबाय थाया मोनथिबायना बे लरपाय लरपाय सिथुबाबो ओरैनो सोमावबाय थाया सिथु सोमावनाया माने गेमसोनो आरोना माने लरपाय लरपाय सोमावबाय थाबाबो माने बे गेमसो जायोनो आबे साला मा सिथु सोमावनाय गेमलै बिलाय देलाय दे लागायना होदो नायनि सिथु सोमावनायखौ सिख्लाफोरा सुरु खालामफिननो हासिगोन बे सिथु सोमावनायखौ मानोना सिथु सोमावनाया बे मोनसे गेमसो आरोना बेसेबां हाय सोमावबाय था आरोना माने गेमसो नालाय सिथु सोमावनायाबो गेम जायो नालाय बिनिखायनो सिख्लाफोराबो सोमावबाय थायो सिथुखौ सिख्लाफोरनि बायदि हायाखै थेवब्लाबो बे सिथु सोमावनायखौ सिख्लाफोरासो माने सिथु सोमावनो रोंसोगौ जेबोला हाथियारजों गावजाना फैयो हाथियारजों गावजाना फैबा माबायदि अबस्था जायो नायना लालाय आबे साला WW गेलेना फैनानै अबस्था गैयि जादों नाया मायनो थाबायनाय मडेल जाबायदि थाबायदों माने हाथियारजों गावजाना माने मा बुंबावनो थाबायनो हाया हाया जानाय बायदिसो मोनदों मोनथिबायना बोरै मोनदोलै WW गेलेना फैनानै थाबायनो हायाखैना बेनो आरोना मजाया तो हे गाइस बे भिडिअखौ जास्ट ओरैनो फानि खालामबाय आरोना तो गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय जुदि आरो चेनेलाव गोदानै हाबैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना तो लोगोफोरनो शेयार खालामना हरबानो जाबाय तो दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय